सिमलायाव सिनाकि गेरेजाव थानाय समाव फंबायमोना जुमनिनिफ्राय बबाव थांगोन नोंसोरो बर' बाजार एफा गोजानावसो जानाय थांगोन बे हराव जुमाय तुमाय लोङाथ' हा बर' बाजाराव थांना जुमाय लोङै नाङा मेल्ला खारगासिनो लोंमाराथ' फंबाय लोंनानै आरो पिलपिलिया बेलथाय फैनाङा आरो लामायाव हा गोजोननाय थाबाय फंबायमोन आंनि लाइफखौ नायनानै आंनो जिलापि लाना फैदो दा फुजाखौ नायनानै मोजाङै थां लोंनाय जानाय दाख्लै जोंनि बुरबुरि लासखालि बाथौफुरि डिसि अफिस खाथियाव सासे लामायाव सासे बेनिफ्राय टटेल साथामसो माबा नुदों अब्ला हा समायदों आंना हिन्जावा बुलेटसो धुम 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 गाखोनो मोजां मोनो मालाय सिनाकि गेरेज बेनिफ्राय बेनि अपोजिटआव आदा फैलानि स्कुल दाख्लै बर' बाजाराव थांनायाव आंना कारा कलिना गजोबनानै इसेयावसो इन्जिना थांबायमोन लागा मोजां बेनिफ्राय हरसे थाबायनानै जालायाव मोनहैदों आङो ओरैबायदि गोदाव सोराव जादों बेनिफ्राय फंबाय गेरेजा नोंनिनो बेनिफ्राय बे नोंनि आदा ओमफ्राय आंना मिजिं गयारि अके बेनिफ्राय गेरेजा खै बोसोर जाखो गेरेजायाव बोसोरसे जासिगोन टटेल आगोलो नै खाथियाव दंमोन ओमफ्राय फिसाखाय दा इयाव लाबोनानै गेदेरसिन खालामबाय गोबाव जाबायना गोबाव जाबाय बेनिफ्राय नोंबो रोंगोन ना खामानि आङो दा दखाना गंब्रै नालाय आं बेलेगाव थायो दा बेखौबो नायफैयो मानसि लानानै माने सोलिनांगौ जाहैयो गेरेज होनायनिफ्राय नोंनि गेरेजाव बा नोंसोरनि गेरेजाव गुबुन हारिनि मावग्राया बांसिन ना बर'फोरा बांसिन गुबुन हारिया बांसिन बर' गथ' नागिरना मोना ना बर' गथ' मोना बिराद खम माने मोननाया खिन्थु दाना मोनग्रा जाबाय एसे एनै दाना एसे बारायबाय थेवब्लाबो गुबुन हारिनि बायदिथ' मोना दाना बर'फोरा माने एसे जौगाबाय जौगानाया खिन्थु नांबावगौ आरो ना नांबावगौ एसे माने नांगौ बायदि बर' गथ'फोर सोलोंनो फैगोन ना फैया बर' गथ'फोरा फैयो ओमफ्राय मोजां सोलोंजोबना थाङोना मोजां माने मोजां सोलोङो थाङो सोरबा माने फरायफुनाया माने खावसेयाव फरायनायखौ गारना फैबाय आरो फेमिलि प्रब्लेमनि थाखाय आरो थांफिननांगौ जायो बिदि जायो माने जोंनि बर'नि समस्या बहुत दं आरो ना बहुत दं दाबो नुदों बेयाव खामानि मावग्रायाथ' आंनि गारिखौ बानायग्रायाथ' गुबुन हारिनिसो दा फंबायाथ' मिथिगौ गेरेजाव माबायदि फैसा खामायनो हायो आरो खामानि मावग्राफोराबो बेसेबांसो फैसा मोनो दाथ' फंबाया मोजाङैनो मिथिगौ जोंथ' गेरेजजोंथ' जों बिराद मोजां न'खर दानो हायो हागोन ना हायो साख्रिफोरनिख्रुइबो बांसिन फैसा दं बायदि मोनो बेफोर खामानिखौ सोलोंनानै लानो हायोब्ला दङ ना खामानि मावग्रायाबोथ' गोबां फैसा दङ जोंनि बर' गथ'फोरा बेफोरखौ सोलोङालासिनो मा खालामो डाइरेक्ट गुबुनाव सिकिउरिटि बा बायदिसिना खामानि मावनो थाङो फंबाया मा बुंनो सानो बेफोर खामानिखौ सोलोंना लानाया गाहाम ना गुबुनाव बेफोरबायदि थाहैनाया मोजां आंनिबा गुबुनाव थाइस्लायस्लाय लकेलाव थानानै जुदि खाथियाव मोजां बिदि अपरसुनिटि माबा मोनसे मोजां खामानि नाजाना थायोबाथाय मोजांसिन जायो मानो होनबा माने 2-3 बोसोर नों सोलोंना लानो हायोब्ला नोंथ' जिन्दगिफोर खामानि रोंखाबाय अब्ला नों सिकिउरिटियावथ' मा सोलोंनो मान्थलि फैसाल'सो मोनगोन 15,000 20,000 ना बे खामानिया गाज्रि जानो हागौ लेथ्रा जानो हायो नाथाय न'खरखौथ' बिराद मोजां सालायनो हायो नाथाय सिकिउरिटिफोरनि आलादा जाथारो बेयावथ' जेबो खामानि सोलोंनाय जाया माने आखाइनि बिद्दाखौ रावबो सेख'ना लानो हाया आरो दिनैनि दिनाव गारिनि खुनु खम गैया बाइकआ बाइक गारिया गारि माने कन्टिनिउ सोलियो माने ना सुनायनिफ्राय लानानै मानिफ्राय अब्ला आंबो बेखौनो सानो दा नै फंबायनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय जोंनि बर' गथ'फोरा बांद्राय सोलोंना ला फंबायमोन आं सानो गुबुनाव खामानि मावनो थांस्लायस्लाय 2-3 बोसोर नों मेगन मिसिबनानै सोलोंनानै लायोब्ला होमबा साबसिन जायो आं सानो माने नों 2-3 बोसोर नोङो बेसेबां मोनगोन नों गुबुनाव खामानि मावैब्लाबो अब्ला बेखौ नोङो धोर्ज' हमनानै नों ओंखामल' मोनजाबानो जायो नंना नङा
मानो जोंनो फैसा नांसोगो मोनसे समाव फैसाया फैगोन ना फैखायो अ फैसाया नों सोलोंना लानायासो दा बिदिनो गुबुन जायगायाव थाङोब्लाबो आं सानो जेरै रेस्टुरेन्टफोराव खामानि मावो बर' गथ'फोरा रेस्टुरेन्टफोराव मावालासिनो रेस्टुरेन्टनि मा जानो साननांगौ कुक जानो साननांगौ ओंखाम संग्रा जायोब्लाथ' नों जेरावबो डिमान्ड दङ डिमान्ड दं ना दं जेरावबो डिमान्ड दङ गुबुना 10,000 मोनोबा नों 25,000 मोनगोन 25,000 मोनो बेफोरबायदि जायोबाथाय मास्टार सेफखौनो जानांगौ बेफोरबायदि आंनि साननाय दे बेफोरो दा जोंनि बर' गथ'फोरा जोंनि बाथ्राखौलाय बबाव लानो थेवब्लाबो जोङो जा खामानिया माने जिन्दगिफोर मावनानै जानो हानाय जों बेखौसो नायनांगोन नङा नङा दा गारि गेरेज नों सोलोंना लानो हायोबा नों मोनसे समाव मालिकबो जाहैगोन दा नों सोलोंना लायाबाथ' नों जानला मोनला खामानि मावबाय थाबालाय नोंलाय बबाव मालिक जानो दा धोर्ज हमनानै मावनानै फंबाया दा मा होनदों गंब्रै दखान होनदो मा दखान फंबाय जि दखान गंनै ओमफ्राय CSP गंसे बिदिनो ओमफ्राय गेरेज गंसे अब्ला मा नांबावगौ मान मोजां बिजनेस दरमाया फात्ता मोना सोरनिब्ला 30,000 40,000 मान्थलिया जेबो फात्ता मोना अब्ला नाय माबायदि मोजां बिजनेस खालामदो जोबोर गोजोननाय थाबायलै फंबाय